Halo? Hello, bos. Kamanya जाबाय. थिग दं फैसाया गाबोन मोनहैगासिनो दं एकाउन्टआव Bos, bidiब्ला पार्टी खालामसै नामा? सोलोंनो ब्लेक डग। आं बेफोरबायदि फ्रियाव जौ लोङा, कका-कलासो लोङो। बस फैसाया मानि फैसा नोंनि फैसासो लाना फै नैबे प्रजेक्टखौ आं नोंथांमोननि एरियायाव गायसननो सानदों आरो बे प्रजेक्टनि लाबनि बाहागोआ नोंथांनि 50% आरो जोंनि 50% जागोन। थिग दं रांखौ सम मथे फैबाय थाबानो जाबाय जागोन नोंथां जागोन सिन्था खालामना आं दं। दे होमबा नोंथां औ दे आवगायनोसै। बस खाथ्रानि मानसिया चिकुखौ बुथारबाय। मा? एसेबां गोहोम? हेल' मा खाद्रा, नों दिनै आंनि सासे मानसि बुथारबाय। नाथाय नों मिथिया, पियासनि थरथिंसे रोसिया नोंनि मेगननिफ्राय बेसेदि मोदैबो होयो। दोनदो नोंनि दलं नों बायदि फिसा सेक्टरनि मानसियानि थाखाय ओंखाम जानायाव लोंनो मोनसै मा होनदों नों आंखौ? एसेबां गोरलै दा सान नों आंखौ। लुवा फिसा जानो हागौ, नाथाय बिनि आलौनाया गोबां। फैनो बिदिब्ला दिनै गेवलां बोथोराव आजय जाय फुरेल फायाव फै नों, आइखौ मोनदों, बिमानि हाथासुनि मोनजागोन। ओइ गाबोन नों आंनि बायदि बानियानखौ मानो गानदों? सोला दाउखिसोला। पियास नोंहा ससमानि गोनांथि जाना फैदों नामा आं वाक्स खुलिसो गानो नोंनि बायदि दाम खमनि पार्क गाना नोंसो खम दामनि गानग्रा स्टाइलाव अमा खिसो लाग्रा